समाव आङो बयनिबो रायजो राजानिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ बावहरनाय थाबाय। बयनिबो आरज गाबनाय आरो सिबिनायजों आं दिनै एसे मोजाङाव फैबाय। आं दा ट्रिटमेन्टआव मोजां लाफिनबावनांगौ दङ। दा बेनिखायनो हागौमानि नोंथांमोननि अननाय सापर्टखौ अरायसम आंनि सायाव होबाय दं आरो होबाय थागोन। बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम रोजा रोजा गावनि गोरबो मैखुननिफ्राय हामबायगोन। मानोना नोंथांमोननि आरज गाबनायजों दिनै जा एसे रिकभारि जाबाय आंना प्रब्लेमा एक्सुवेलि लान्सआव मोनबाय। हार्टनि एसे प्रब्लेम। दा बेखौ गोजानाव थांनानै चेकआप खालामहैनांगौ होननानै आं मिथिनो मोनदों। दा बियो थाङोब्ला चेन्नाइ एप'ल'आव दं। आगोलावबो थांखांदोंमोन, खिन्थु बेबायदि माबानाय जायाखै। दा थांफिननांगोन। बे लान्सनि हार्टनि प्रब्लेमाव बे चेन्नाइआव थांबा जागोन। दा नोंथांमोननि अननाय आरो सापर्टआव अरायसम आंजों थायोबा निस्सय आं सानसे मोजां ट्रिटमेन्टखौ लाफिननो हागोन होननानै आं आसा थिबाय आरो। एसेनोसै, गोजोन्थों बयनिसिम।